मामाया थान्दा हाबदों बिफा नालेंखरनि एन्थाब गुड नाइट होनदो गुड मर्निं लोगोफोर वेलकाम बैक टू रिजुमनी यूट्यूब चैनल लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आङो लेटबाबो हेपि मागो दमासि बयनिसिम बुंनो सानो मागो दमासिनि गाहाम हामग्लायनायखौ बयनिसिम बावहरनाय जाबाय स' लोगोफोर आं दायो जास्ट मा होनो भिडिअ मोनसे लाबोनाय जादों बे भिडिअआवहाय आङो दिनै नुजाथिनो हानाय नङा मानो होनोब्ला आं गगा मोननानै एसे अबस्थाफोरा गाज्रि जाना दङ ओमफ्राय भिडिअ लाबोनायनि खारनानो जाबाय आङो दाखालि मागोआव ब्लग भिडिअ लाबोनो हायासै नालाय स' आं मागोआव मा सावनानै जादों जोंहा न'आव बेखौ माने नोंथांमोननो खिन्थिनो थाखाय आङो भिडिअखौ लाबोनाय जादों स' नै नायदो लोगोफोर आङो एन्थाब सावदोंमोन नालेंखर पप नालेंखर लादु ओमफ्राय सिबिंनि लादु ओमफ्राय अनासि सावदोंमोन आरो स' बेखौ सावनानै जादों ओमफ्राय ब्लग भिडिअ लाबोनो हायैनि खारनानो जाबाय आंनि फिसाजोआ लोमजादोंमोन नालाय स' आं ब्लग भिडिअ लाबोनो हायासै गामियाव थांनानै रायजोनि मन्दिरावबो जयग' हैनो हायासै स' आं देग्लाय मागोखौ बारा मोजाङै मोनजायासै आरो अब्लाबो माने बेफोरखौ सावनानै न'आव जाबाय स' आसा खालामो नोंथांमोनाबो बयबो मागो दमासिखौ रंजा खुसियैनो फालिनो हाबाय लोगोफोर आङो मा होनो नालेंखर लादु सिबिं लादु पप अनासि बनायनायखौ आं भिडिअ लानो हायासै मानो होनोब्ला फिसाजो लोमजादोंमोन नालाय स' हासबेन्डआबो फिसाजो थाबाय थानांदों ओमफ्राय केमेरा हमना होग्रा रावबो गैयामोन आं हारसिंथ' हाया बिथिं सावनानै केमेरा हमनो स' आङो भिडिअ लानो हायासै एन्थाबखौ सावनाय समाव हासबेन्डआ एसे दसे सम लाना होदोंमोन मामा उन्दुलांनायाव स' सिरि मोनबा आरो गथ'आ गाबबाय थायो नालाय एसे लोमजानाया एसे मा होनो बारायैनो लोमजादोंमोन स' आङो लादुफोर बनायनायफोरखौ आं भिडिअ लानो हायासै स' दिनैनि भिडिअ एसेनोसै अके बाय तारों ने पूछा हजारों से सबसे प्यारा कौन है पापा मेरे पापा पापा मेरे पापा चंदा ने पूछा तारों ने पूछा हजारों से सबसे प्यारा कौन है पापा मेरे पापा पापा मेरे पापा चंदा ने पूछा तारों ने पूछा हजारों से सबसे प्यारा कौन है पापा मेरे पापा पापा मेरे पापा चंदा ने पूछा तारों ने पूछा हजारों से सबसे प्यारा कौन